batainai Amit Shah nomination demani Zorawo bini logiyo dongkha Gujarat Mantri Okra Bupendra Patel Narendra Modi no haira hai hakotoni mantri bokrok snamnani bagui Gandhinagar ni lukrok kabangmani bujui kaplai khlainai hwnai haklaiga Amit Shah लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंगसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन दिमानि जोरा वो बिनि लोगियो दंखा गुजरात मंत्री अक्रा भूपेंद्र पटेल नरेंद्र मोदी नो हायरा हाय हाकतनि मंत्री बख्रक स्नामनानि बागै गांधीनगर नि लुक्रक बांगमनि बुजुयै कप्लाय खायनाय हनै हाखलायगा अमित शाह
लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination ka Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination ka Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination ka Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination ka Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination का Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination का Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination का Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination का Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination का Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination का Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination का Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination का Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination का Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination का Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination का Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate Narendra Modi no haina hai hakotorni mantri bokrok snamnani bagui Gandhinagarni lukrok bangmani bojuwei kaplai khlainai hwnai khaklaiga Amit Shah लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination का Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra bukendro mate
नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपी नि पाचैनि एंगुई नोमिनेशन का अमित शाह नोमिनेशन दिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ सामलायनो बागै गांधीनगरनि लुकरा गोबांनो बोजोबै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह
लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदी न हाय हाय हाकतरनि मंत्री बख्रक सामने बागै गांधीनगरनि लुकरक बांगमन बोजुवै कप्लाय खायने हनै खाखलायगा अमित शाह लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि शालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि पाचने एंगुई नॉमिनेशन का अमित शाह नॉमिनेशन रिमानी द्वारा वो बिनि लगियो दंका गुजरात मंत्री अग्रा भूपेन्द्र पटेल
नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह लोकसभा चौंमारिनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केन्द्र व बीजेपीनि पाचैनि एंगुई नमिनेशनका अमित शाह नमिनेशन रिमानि द्वारा व बिनि लगियो दंखा गुजरात मन्त्री अग्रा भूपेन्द्र पटेल नरेन्द्र मोदीनो हाय हाकतरनि मन्त्रिफोरखौ स्नामनानै बागै गांधीनगरनि लुकरा गोबांमोन बुजुयै कप्लाय खायनाय होनै खाख्लायगा अमित शाह
लोकसभा चौंगमारीनि सेंसामानि सालोनो गुजरात गांधीनगर केंद्र वो बीजेपी नि batainai wngwi nomination ka Amit Shah nomination rimani jora wo bini logiyo dongkha Gujarat mantri okra Bukendra Patel Narendra Modi no haina hai hakotroni mantri bokrok snamnani bagui Gandhinagar ni lukurok kabangmano bojui kaplai khainai hwnai